गासैनिसिमबो आंनि बे सोरां लामा बड' इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बरायबाय। मोनसे दुखुनांथाव खौरां जोंनि बर' समाजनि गेजेराव जाफ्लेबाय थानाय जाथाय। दा मा होननानै फोरमायनो, जों जेब्ला जाथायखौ मिथियो अब्ला जोंनि गोसोआव दुखु मोननायखौ जोंनि बर' समाजनो फोरमायो। नाथाय मानो बेफोरबायदि जाफ्लेबाय थायो? गोबाव समनिफ्रायनो गोबां इउटुबारफ्राबो माना खालामबोदोंमोन आरो ससियेल मिडिया निउसफोरनि दारैबो गोबां सुबुंफोरनो जों नटिस होबाय थादोंमोन। दासिमबो जोंनि बर' समाजा दाबो गोग्गो थासारि जायाखै। गथ' गथाय थासेयावबो, बिसि फिसाय थासेयावबो, जानाय लोंनाय सुख थासेयावबो बेफोरबायदि जेंनाया फैफ्लेबाय थायो। दा आं मिथिनाय बायदि निउसनि दारै दा मोनसे नोंथांमोननो फोरमायनो सानदों बे इउटुबनि दारै। दा नोंथांमोननो आं गिबियावनो फोरमायग्रोयो। नैयाव लिरनाय दङ, अनजालि मोसाहारि मुंनि आइजोआ गुबुन हौवाजों दोनखारलांनायनि अजद। आरो इयाव दंबायो, बर' हारिनि हिन्जावफोरा गोजोन संसार जानो लुबैलिया नामा? बेयाव मोनसे कुइसन सोंदों। सानै उन्दै उन्दै गथ'नि बिमा अनजालि मोसाहारिया गोमानानै दङ। सोरबाफोर नुस'नोब्ला नैबे नम्बराव फन खालाम। नम्बरखौ आं खोन्थानि, 7099940861। जाबुं नम्बराव खोन्थाहर, माने सोरबाफोर नुफ्लांबायदोंबा नोंथांमोना माने फन खालामना हरबानो जाबाय। मानो होनब्ला न'खराव बेफोरबायदि सासे आइजोआ बिदि संसार जानायाव जुदि नेवसिनानै थाङोब्ला न'खरखौ, बेफोरबायदि संसार जानायनि बेलायाव हौवायाबो सुखु गोजोन थानो हाया एबा न'खरखौ दानो हाया जायो। बेनिखायनो जाय आइजोआ खारदों बे भिडिअखौ नुफ्लांबायदोंबा फैफिनगोन होननानै आंनिफ्राय गुरैयै खावलायो। मानो होनबा जोंनि बर' समाजा बेबायदिनो बायफ्लेलांनाय आरो गावलांनायाव थायो। बेनिखायनो आं नोंथांमोननो आंनि गोसो गोरबोजों आं फोरमायनाय जाबाय। आरो जाय सुबुङाबो बेफोरबायदि गोसोनि जानानै दङब्ला गोसोखौ गुरायफिन एबा बुजिनानै फैफिन। नोंहा सानै गथ' दङ, नायल' जाल'। नैबे सानै गथ'आनो एसे खोमसि जादों। दा गथ' उन्दैया गोबां गाबै गाबै नोंखौ रिकुवेस्ट खालामदों। आंनिफ्राय आं खावलायो, जाय सुबुङाबो जायखौ न'खर परियाल थाखानाय गथ' सानै गोनांखा आरो फिसाय गोनांखाखौ बेफोरबायदि हाबा मावनाया मोजां जायाखै। नोंथांनि थाखाय जुदि हिनजाव नांगौबा गोबां आइजोफोरानो गोदोसोनानै दङ। दिनै मालाय न'खर दाखानायफोरखौ बेफोरबायदि खालामनाङामोन। आंनि सायाव आं जोबोद दुखु फोरमायो। दा नै हौवाया बेनो। दा इयावबो आरो लिरनाय दंबायो, दरेन मोसाहारि, बे हौवानि नामा दरेन मोसाहारि, बिसि अनजालि मोसाहारि गोमानानै दं। दा इयाव मोनसेबाव बेलेगाव मोननाय जादों आं बेखौ आरोबाव। दरेन मोसाहारिनि बिसिया अनजालि मोसाहारिया गोमानानै दं। नैबेनो फन नाम्बारा बेबो। हौवाखौ सिनायबा जानांगौ नोंथांमोना, नैबेनो। नैबेबो बिसिया बेनो। नोंथांमोना सिनायनो हायोबा थाबनो बे फन नाम्बाराव नोंथांमोना फन खालामनानै न'खरनि मानसिनो खोन्थाहरबानो जाबाय। जोबोद दुखुनांथावना। नैबे हौवा जाय सुबुङा लाना थांदों बेनि बेयाव पिकचार होनाय जायाखै। जोबोद दुखु मोनदों आङो आंनिफ्राय। मानो बेफोरबायदि जाबाय थायो? मा मिजिं लाना मा थांखि लाना बेफोरबायदि खालामनो गोसो जायो? गोसोनि लुबैनायजोंसो जायोना ना थाखा फैसा रांजोंसो जायो? बेखौ जों बारा सानस'नो हाला। जाय सुबुङा माबे गोसोजों बेफोरबायदि संसार थासेयावबो, बिसि फिसा थासेयावबो बेफोरबायदि गोदान गोसो हास्थायफिननाय, जेराव हौवा गदाय लायो थिग दा हौवाजों जेनेखा जादों बेबायदिनो बै हौवा गदाय लानायजोंबो बेनो एखे संसार जाहैखागोन आरो बोरैबाबा दुखु सहायनो गोनांबो जाहैयो। बेनिखायनो आंनिफ्राय गुरै खावलायनाय, दायखौ मावा नङा बयबो एसेबाबो गोरोन्थिखौ मावखायो। बेनिखायनो आंनिफ्राय रिकुवेस्ट खालामो खनले खनले, नुफ्लांबायदोंबा आरो सोरबा आंनि साबस्क्राइबार फेमिलिफोरा सिनायबायदोंब्ला बेनि सायाव थाबनो एक्सन लानानै न'खरनि सुबुंनो थाबनो खबर हर, बेखौ आं रिकुवेस्ट खालामो। आरो हाजासे सेयार खालामना हो नोंथांमोना। सेयार बटन थायो गाहायाव, फेसबुकआवनो जा इउटुबावनो जा नोंथांमोना सेयार खालामना हो। नाथाय बेनिफ्राय कपि लानायजों नङा नोंथांमोन। दा आं बेखौनो खावलायबाय। एसेनोसै। माबा मोनसे गोरोन्थि जादोंबा आङो निमाहा बिनाय थाबाय।